खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै माने न'आव ओरैनो बरिं थानायखाय भिडिअ लाबाय आरोखि ना। ओरैनो हारसिंसो, रावबो गैया, बोरायबो गैया, नानियाबो गैया, स्कुल थांदों। ओरैनो रेक्सजोंनो जिरायनानै ओरैनो थाबाय थाबाय आरो। दे होनबा लोगोफोर, नायलांबाय थादो भिडिअखौ। रेक्सो, नोंबो बिसिनायाव गाखोनो लुगैबाय? फैदो फैदो फैदो, जाम्प जाम्प जाम्प। दुम दुम। बिसिनायाव गाखोनो लुगैबाय रेक्सालाय, लुगैबाय। Jump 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 jump. बागो बो सनालि, बो बो, सनालिया बो बो, एबियाव थांबाय। सनालि, फैदो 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 फैदो, सनालि फैदो, सनालि फैदो फैदो फैदो, ओइ सनालि फैदो, सनालि फैदो। सनालि होनबाथाय मा जायो, नायनो थांबावसै बियो लामायाव। नुदों, नायबावबाय सनालि होननानै नागिरनायखाय। सनालि बो बो, दिदिया बो, सनालिया बो बो, दिदिया सनालि नायना फैबाय नोङो, नायदों, नायदोंसै नोङो, नागिरहैदों नागिरहैदों। सनालिया बेयाव थांखो होननानै नागिरहैदों नोङो दिदिखौ। स्कुलाव थांदोंना दिदिया इबियाव। अ सनालिखौ नुवाखै, नुवाखै, दिदिखौ नुवाखै नोङो? सनालि दिदिखौ नुवाखै, नुवाखै? अ सनालिजों गेलेनो गेलेयो। सनालिखौ नागिरनो थांफिनबावबाय सनालिखौ। नै आसोला, नायलाय नायलाय, थांलाय गेटआव, नायलाय नायलाय, थांलाय नायलाय, नाय, थां थां, नागिरहैदों दिदिखौ, थां। सनालि बो, सनालि दिदि खारबोफिनबावबाय। सनालियाबो बो, सनालिया बोलो बोलो, सनालिया बोलो, सनालि दिदि बोलो। मोनाखै मोनाखै, नागिरनानै मोनाखै दिदिखौ। खारलांफिनसै बियो लामायाव बोरो। सनालि दिदि बो बो, सनालियाबो, रेक्सो, सनालि बो। अबेयाव थांखो बियो? बो सनालियाबो मोनासै, नागिरनानै मोनासै दिदिखौ, मोनासै, नागिरनानै मोनासै, मोनासै दिदिखौ नागिरनानै मोनासै, मोनासै। सनालि दिदिखौ नागिरनानै मोनासै। रेक्सुआ सनालिखौ मोनाखै, नागिरनानै गेलेनो लुगैबाबो मोनाखै। गुड बयानो। हेनसेखौलाय रेक्सु, हेनसेखौ दे दे, मोजाङै हेनसेखौ दे, राइट होनालाय। गुड बय, गुड बय नोङो, गुड बय, गुड बय। जाव रेक्सुखौ, जाव थां, रेक्सुखौ अनां, जाव गाज्रि बाग, जाव नोङो रेक्सु, जाव हेनसेखौ दे, राइट होनालाय। गुड बय दे, लेफ्ट हेन्डखौ होदो दे। गुड बय लेक्सुआनो। खालि हायावल' बियो साला गाज्रिया गाज्रि। नोङो हायावल', सनालि गैयिखाय हाजों गेलेयोसो, सनालि फैबासो गेलेनोसै। सनालि सनालि होनबाथाय फुरा माने बारखोखायो आरोखि ना। दिनाबो दिनै एकदम बोरैबा खोमसिसि दरसिसि, अखा हागोन दान आरोखि ना दिनाबो। ओमफ्राय मा खालामनो, बरिंनो, बेखायनो ओरैनो दङ आरोखि ना। नै लोगोफोर ओरैनो दङ, रेक्साबो दंफायो आंजों, मा खालामनो बरिं। सोरखौ नाहरखो, सोरखौ नेदों? सनालिखौ? सनालि गैया, स्कुलाव थांदोंना, दायो फैगोन दै। नै लोगोफोर, अखाया हाबायबो आरोखि ना एसे एसेनो। अखा हागोन होनदोंमोन ना आङो, हामारबाय आरोखि ना अखाया। नै अखाया मानि हागासिनो दं आरोखि ना। ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो फोजोबसै लोगोफोर। दायो टाइमाबो 10था जानोसै नालाय, आं ओंखाम ओंख्रि संसै आरोखि ना। दे होमबा बाय लोगोफोर, माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो गोदान ब्लग लाबोनो सेस्था खालामगोन आरोखि ना। दे होमबा लोगोफोर, एसेयावनो ब्लगखौ दोनथ'बाय।